महेश्वर बसुमतारिया इजिलि खामानिखौ मावनो हाथारोमोन आरोखि खिन्थु आङो दिनै बुंदों बिथाङा सासे जिहेतु इएम एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिखिनि सुबिदा मोन्दोंमोन बिनि राजनितिनि सुजुगखौ बिथाङा लानो हायाखिसै फेलार जादों आरो बिथाङा दाख्लैबावै आंनि एगेन्स्टआव माने हाब्रु साननो नागिरदोंमोन जिहेतु जों खामानिखौ मावबाय थादों बिथांनि दिनाव साथाम थिखादार सोनानै खामानिखौ मावफुंनो हादिया खुलुमबाय दिनै जोंनि गरेस्वर समस्तिनि पथिमारि दैमानि सायाव दलंघाटनि दलं बे दलङा गोदो माने हाग्रामानि जिथु सरकार बिपिएफनि सरकारनि दिनावनो आधा बानायनाय जादोंमोन दा बेयो माने पेकेज फान्ड माने 8 कोटि थाखा सेंसन जादोंमोन किन्तु मानि थाखाय मा जाहोनाव बेबादि माने हाबदान जाना थाखो बेखौ जों मिथिदिया दायो जिहेतु बिटिआर सरकारा फैनायनि उनाव अनेक नाजानायनि गेजेरजों दिनै माने बिटिआरनि इनफ्रास्ट्राक्चार फान्डनिफ्राय आरो लोगोसे डनार फान्डनिफ्राय माने 7 कोटि 16 लाख थाखा जों मोननो हादों दा बेजोंनो जोङो दिनै जात्रा खालामनो थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ लिंना लाबोनानै दिनै फिन जोङो जात्रानि मोनसे कार्यसुचि लानाय जादोंमोन बेखौ दिनै जात्रा खालामनाय जाबाय बेनि थाखायनो बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आङो बिटिआरनि चिफ बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय समस्तिनि जानानै साबायखर बावबाय आरो लोगोसे जिखिनि माने खामानिया आदुरा जाना दङ बे खामानिखौ पुर्नांग भाबै मावनो थाखाय मोजां सासे गोख्रों गोग्गो माने थिकादार हमनाय जादों आरो बेजोंनो जोंनि डिपार्टमेन्टनि जोंनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारनिफ्राय डिपार्टमेन्टनि माने दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैदों आरो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जोङो समै सम बे खामानिखौ मावफुंनायनि हाबाफारिखौ लागोन मा बुङो इएम बसुमतारि महेश्वर बसुमतारिखौ दिनैनि सानाव मा बुङो नोंथाङा जाहाथे बिथाङा थांनाय साननैसो आगोलाव दलंनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा जेरैबायदि खोथा होदोंमोन माने पेकेज फान्डमोन बेयाव जेबो उसुबिदा गैयामोन महेश्वर बसुमतारिया इजिलि खामानिखौ मावनो हाथारोमोन आरोखि खिन्थु आङो दिनै बुंदों बिथाङा सासे जिहेतु इएम एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिखिनि सुबिदा मोन्दोंमोन बिनि राजनितिनि सुजुगखौ बिथाङा लानो हायाखिसै फेलार जादों आरो बिथाङा दाख्लैबावै आंनि एगेन्स्टआव माने हाब्रु साननो नागिरदोंमोन जिहेतु जों खामानिखौ मावबाय थादों बिथांनि दिनाव साथाम थिखादार सोनानै खामानिखौ मावफुंनो हादिया एबार जोङो 100आव 100% 100% मावफुंनायनि थाखाय दायित्व लादों आरो चिफ बिथाङाबो जिहेतु आंखौ दायित्व होदों आं बिनिखायनो बुंदों जिहेतु इएम हिसाबै बिथाङा गावनि राजनिति बेसखौ धंस खालामना लादों होननानै बुंनांगोन आरो बेनिखायनो जुदि सामाजिक जुदि खामानि मावनोब्ला माने गोदोबो मावनो हायोमोन जिहेतु दुलाबारिनिफ्राय सिमताबारावलागै थांनाय लामायाबो गाज्रिथारमोन बे लामाखौबो जों गुडउइलजों मावना होबाय बेनिफ्राय दुलाबारि सारांपारा बर' बाजारावलागै माने धेपारगावसिम जोङो मोजाङै थांलाय फैलाय खालामनो हानायनि थाखाय गुडउइल आरो RIDF फान्डनि दारैबो खामानि मावनानै होनो हाबाय होननानै बुंनो हायो दा थियै आरोखि दिनैनि थारिखआव बेनि थाखायनो रायजोफोरा लोब लोब सहयोग खालामदों आरो जानायखौनो नागिरदों रायजोआ दलंघाटनि समाजा आरोखि दलंखौ